आंनि ख्रिस्टानाव अनलायग्रा बिदा फंबाय बिमा बिफा आरो फंबाय बिनानाव गासैखौबो आङो हामबाय आरो हामबायनानै बाख्नायो। अब्ला फै जोङो इसोरनि बोसोनखौ दसेनि थाखायब्लाबो जोंनि गोसोनि गाज्रि साननायफोरखौ दसेनि थाखाय जोङो बावगारथ'नानैब्लाबो जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो गोसो होनि। आङो दिनैनि बोसोनखौ आङो फरायनानैल' होगोन। ख्रिस्टानाव अनलायग्रा बिमा बिफाफोर, अननानै नोंथांमोनानो गावसोरनो खेबसे फरायफिननानै गोसोआवहाय लादो। अब्ला आङो बाइबेलखौ आं फरायनो लादों। दिनैनि गाहाम बोसोना बोसोन बिजाबनि 3 बालाब 1 सिरिनिफ्राय लानानै 9 सिरिसिम। बोसोन बिजाबनि 3 बालाब 1 सिरिनिफ्राय लानानै 9 सिरिसिम जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो फरायनि। जोहोलावफोरनि लागै परामर्श। ओइ आंनि बिसा, आंनि फोरोंनायफोरखौ दाबावगार, आंनि फोरोंनायफोरखौ गोसोखांफ्लायदो। आंनि फोरोंनायफ्रानो नोंखौ गोबाव जोरहोगोन आरो उन्नति जाहोगोन। मानिनाय आरो बिसास खालामनायनिफ्राय गाव गावखौ गोजान दाखालामथार। नोंसोरो बेफोरखौ मालाफोर बायदि गानदो। मावब्ला नों बेफोरखौ आरो गोसोआव लादो, नों बेफोरखौ मावब्ला इसोर आरो मानसियाबो हामजागोन। गोसोमानिजों फोरबुखौ बिसास खालामदो। नोङो गावनि मिथिनायाव भरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबुखौ गोसोखांनानै मावदो। बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। नोङो दा मा रोंगौ बेनिख्रुइ रोंसिनगौ होननानै दासान। फोरबुनि बोसोनखौ फालिदो आरो इनाय मावनायखौल' गारदो। नोङो बेफोरखौ मावब्ला बेनो जखमफोरखौ गाहोग्रा आरो सानाय सुनायफोरखौ सोखाग्रा मोजां मुलि जागोन। नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबुनो दान होनानै मान होदो। जिसुआ बाख्नायजाथों। हामबायसै।